थामनं बालाबारि सान गोरलै आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै श्री श्री बिमा लक्ष्मी फुजा खुंफुंदों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि गरेस्वर हालामनि बेन्दोंआव थानाय थामनं बालाबारियाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै श्री श्री बिमा लक्ष्मी फुजाखौ दिनै रायजो नाङैनो गाजा गोमजायै खुंफुंदों। बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा बेखेवनायजों लोगोसे बिमा लक्ष्मी फुजानि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो गरेस्वर ब्लक लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि कदान्द बर' आरो गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि रां लाथुमगिरि मार्बिन दैमारि, गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानब चन्द्र बर' बिथांमोनजों लोगोसे थामनं बालाबारि गामिनि मेलेमजिबि समाज सिबियारि आरो रायजो राजाया बे हाबाफारियाव लोब लोब बाहागो लायो।